बिबुंसारनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैयो। जों दिनैहाय बे प्रेस मिटखौ BPCPI जोंनि बाक्सा जिल्ला आरो जोङो बर' हिउमेन जास्टिस फराम बाक्सा जिल्लानिफ्राय जों बेखौ खालामनाय जादों। थांखिफोरखौ जोंनि एसे आवगायाव बुंनाय रामसियारि आदाया एसे फोरमायलांखाबाय। आंबो बेखौनो फिन फंनैसो बुंनो लुबैयो जे जों बयबो मिथिगौ भारत सरकार आरो आसाम सरकार आरो जोंनि NDP नि मोनब्रै ग्रुप आरो जोंनि माखासे बर' सुबुं आफादफोरनि गेजेरजों खौसेयैनो बे सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि। जे जों बे सुक्तिखौ जानायखौ नुनानै जोंजों लोगोसे जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जों गोजोननाय नुदोंमोन आरो रंजा खुसि बेबायदि गोजोन सुक्तिखौ बरायदोंमोन। बे BTR सुक्तिखौ जों बयबो बरायदोंमोन आरो खुसि जादोंमोन आरो बिनिफ्रायनो जों माखासे रोजा रोजा आसा खालामदोंमोन जे बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव थाखानाय जेसेबांखिनि गोहो बे गोहोनिख्रुइ जोंनि गोहोआ एसे बारायबावगोन आरो जोङो गोजौ थाखोआव जौगानायनि माबाखौ जों लामाखौ मोनदोंमोन साननानै जोङो गोजोननाय मोनदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै जों नुफैबाय जे दिनै बेबायदि सुक्तिया दिनै जेरैबायदि जानांगौमोन सुक्ति जालांखांनायनि उनाव जेरैबायदि हाबाफारिफोरा दिनैहाय मावफुंजानांगौमोन बेफोर दिनैहाय मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। दिनैहाय जोंनि गायसनगिरि रन्जन दैमारि NDP आफादनि गायसनगिरि रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे माखासे बिथांमोननि गोख्रों मावथिया माखासे लोगोफोरा दिनैबो जेलाव जोबनानै दङ। दिनैहाय बिथांमोननि सोमोन्दै जों दिनै आसाम सरकारखौ बा जोंनि BTR गभर्नमेन्टखौ जों बारा गोसो होनानै मावनायखौ जोङो नुनो मोनाखै। जे बिथांमोनखौ जे बेयाव उदाङै जेलनिफ्राय बख'नानै जोंनि समाजनि बर' हारिनि जा जोंनि BTR हालामनि जों जे खामानि मावनांगौ बे खामानि मावनायखौ जे गोसो गुदुङै जों मावनाय नुवाखै। जायनि जाहोनाव दुखुनांथाव बाथ्रा थांनाय जुलाइ दाननि 22 खालार खालि रावबो न'खरनि मानसिया मिथियाबासिनो बिथांखौ गुबुन जेलाव 10 APBN नि मोनसे खथायाव ताला मारिना दोननाय बेबायदि जाथायफोरखौ जोङो गोख्रों रावजों जों बर' हिउमेन जास्टिस फरामनि जानानै जोङो गोख्रों रावजों जोङो सोंखारिदों आरो बेबायदि खालामनो बिथांमोना नाङा। सुक्तिया जाबाय जेला गोजोन सुक्ति जाबाय नालाय समाजनि जोङो जौगानायनि थाखाय बिथांखौ खामानि मावनो होनांगौ आरो जेलनिफ्राय बिथांजों रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे थाखानाय जोंनि जेलाव थानाय माखासे मावथि NDP बिथांमोनखौबो उदाङै आगारनानै रायजोनि दिनै BTR सुक्तिनि जौगानायनि खामानिखौ मावनो थाखाय लामा होनांगौ जों बेखौनो हास्थायदों आरो जोङो मिजिंथिदों। आरो बिनि अनगायैबो बिथांमोननि माखासे सुक्ति जाखांनायनि उनाव बिथांमोननि NDP नि जिखिनि मोननांगौ रिहाबिलिटेसन बे रिहाबिलिटेसन मोननायखौ जों दिनैसिमबो जोङो नुनो मोनाखै। सोरबाया एसे मोनदों सोरबाया मोनाखै सोरबा जेबोआनो गैया। दा बेखायनो गोबाङानो गैयाखौ जों मिथिगौ। नाथाय जोङो बेखौनो लुबैदों जे जेसेयानो जायाथों मानो जेसेबांथा ग्रुपनि मानसियानो जायाथों मानो दा जोंनि दावहारु माखासे NDP बिथांमोना मोनफ्रोमबो ग्रुपनिया रिहाबिलिटेसनखौ मोजाङै मोनथों आरो मोननानै जिउआव गावनि थांना थानायनि राहा लामाखौ नागिरना लानो हाथों जों बेखौ लुबैदों। आरो लोगोसे जोङो जोंनि BTR गभर्नमेन्ट आरो जोंनि आसाम गभर्नमेन्ट जाय सुबुङा दिनैहाय NDP नि खामानि मावनानै दिनैहाय फासिनि दिरुङाव दङ बिष्णु गयारिजों लोगोसे आरो गुबुन NDP नि माखासे मावथि बिथांमोना फासिनि दिरुङाव दङ। दिनै बिनि सोमोन्दैबो जोङो BTR गभर्नमेन्टखौ जों जेबो बुंनाय खोनानो मोनाखै आरो जोङो मावनायबो जोङो नुनो मोनाखै जोंनि नोजोराव। दा बेनिखायनो जोंहा माखासे जोङो गिनाय फैदों संखिनाय फैदों जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि BTR गोजोन सुक्ति जाखांनायनि उनावबो जुदि बेबायदि हादोराव जुदि असान्ति जायोबा जे जोंनि BTR हालामखौ जोङो जौगागोन होननानै जोङो साननो हाया। गुबुन केडारफोरखौबो नांगौ आरो गुबुन सिगनिटरिया जेरैहाय उदाङै थानानै जेरै जौगानायनि खामानिखौ मावनायनि लामायाव बिथांमोना जेरैहाय आखाइ होदों बिदिनो रन्जन दैमारिखौबो सासे सिगनेटरि हिसाबै मान होनानै दिनै बिथांखौ आगारनांगौ होननानै जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायदों। दा BTR सुक्तिया जुदि गोजोन जायाब्ला जोङो बे सुक्तिनि सनमानखौनो दिनैहाय जोङो दोननाय जायाखै। जे गभर्नमेन्टआ जे BTR गोजोन सुक्ति जाबाय होननानै फोसावदों नरेन्द्र मदिया, नाथाय गोजोना जोंनि गेजेराव जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जोङो बुंनो लुबैयो जे BTR सुक्तिखौ बिथांमोना मान होनाय जायाखै। बेनिखायनो जोंहा मोनसे जोंनि गेजेराव गिख्रंनाय दङ जे जोङो बुंनो हायोब्ला
जे जोंनि माखासे दावहारु जोहोलाव बिर जोहोलाव जाय बिथांमोना दिनैहाय एनडिपिनि मुङै जोंनि बर'लेण्डनि मुङै एनडिपिनि खामानि मावनानै जे मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुंख्लं जानायखौ मान होनानै जे बिथांमोननो माबा मोनसे अनसुंथाइ बा जोङो माबा मोनसे सन्मान दा जोङो जे बुंनो लुबैयो जे जोङो जेब्ला जोङो बेफोरबायदि जों जुदि खामानिखौ जोंनि बिटिआरनि गोजोन सुक्तिफोरखौ जुदि सन्मान होआबासिनो बेबायदि मावबाय थायोबा जोंनि गोजोननाया बहा थागोन आरो बे सुक्तिनि सन्माना बहा थागोन जों बुंनो थाङोब्ला जे बर' हारिखौ बिटिआर सुक्तिखौ जोङो सन्मान होनो रोङिया बा खामानि मावनो हायिया जे बिटिआर सुक्तिखौबो सन्मान होनाय जायाखै आरो लोगोसे जोंनि बर' हारिखौबो अपमानसो खालामनाय जादों बे सुक्तिनि गेजेरजों बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ जाय बिबानगिरि जोंनि आसाम गभर्नमेन्टआव बिटिआर गभर्नमेन्टआव सरकार सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जाय बिथांमोना दङ मावथि बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायदों रिकुवेस्ट खालामदों जोङो बिटिआर सुक्तिखौ जे मान होनानै जे उदाङै बयखौबो आगारनांगौ आरो जेखिनि मावनांगौ खामानि दं बेखौ मावनांगौ होननानै जोङो जोंनि बे बिबुंथिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायदों।